हेलौ लोगोफोर डिबि ब्लग्स अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय। दा आङो मोनसे आपडेट्स लानानै फैलायबाय लोगोफोर। दा बेनो जाहैबाय जोंहा ससियेल मिडियायाव नोंथांमोनहाथ' मिन्थिखायो गोबाङानो भाइरेल जाबाय आरो भाइरेल खालामग्राफोराहाय हमजानानै बिथांमोना गामियारि समाजनि सुबुंफोरजोंहाय मिटिं खालामजाबाय नङा होमबा लोगोफोर। दा नोंथांमोना गासै मिन्थिजोबखाबाय आरो ससियेल मिडियायावबो नुखाजोब्बाय। दा बिनिनो सायाव आरो माखासे गोबां आइजोफोर आरो हौवा माहारिफोर दङना जोंहा लोगोफोर। दा आइजो माहारिखौल' बिथांमोना समाजनि मानसिफ्रा फोसाबदों, दा हौवा माहारिफोरखौ बिथांमोना फोसाबाखै आरो। दा मानि थाखाय बेबायदि जादों? दा सासे आइजोआहाय ससियेल मिडियानि गेजेरजों फैनानै बिथाङा मा बुंदों नोंथांमोना बेखौहाय नायना लाबानो जाबाय। दा आं बेखौ ससे क्लिप नोंथांमोननि गेजेरावहाय दिन्थिना होग्रोनि। हेलौ लोगोफोर, मोनसे बिराद गिदिर बाथ्रा बुंनो होननानैसो फैदां। माखासे मानसिफ्रा जि गोरों बायदि बिबुंथि होफ्लागासिनो दं ना सासे हमजानायखाय, आरो माखासेफोराबो निमाहा बिफ्लागासिनो दङ। हिनजावफोरखौल' मानो बुंगासिनो दङ? बै सासे आन्डारपेन्ट गाननानै हौवासा भिडिअ बानायना बिनि थाखायबो बेखौबो डिसिसन ला। ना मोना गारा गासिबो दैमायाव हाबनानै गुबुंले खालामना फैग्रा गोजासो गासिबो। दासो जि सासे हमजानायखाय माखासे बिबुंथि होगिरिफ्राबो जि बुजिना गियान होफ्लागासिनो दं। सब एखे गोजासो, मिथिबाय? सासेखौ हमबाय नालाय दा बयखौबो डिसिसन ला, हौवासाफोरखौबो डिसिसन लानांगौ। गाज्रि भिडिअ जांगिया गाननानै भिडिअ बानायग्राफोरखौल' मानो माखासे हिनजावसाफोरखौल' बुंगासिनो दं? बेनि थाखायबो डिसिसन लानांगोन। हामबायसै फिसाफोर, आं बेखौनो बुंनो होननानै फैदों, मिथिबायना लोगोफोर? हामबायसै, बाय बाय। माखासे मानसिफ्रा जि गोरों बायदि बिबुंथि होफ्लागासिनो दं ना सासे हमजानायखाय, आरो माखासेफोराबो निमाहा बिफ्लागासिनो दङ। हिनजावफोरखौल' मानो बुंगासिनो दङ? बै सासे आन्डारपेन्ट गाननानै हौवासा भिडिअ बानायना बिनि थाखायबो बेखौबो डिसिसन ला। दा नुबाय नङा होमबा लोगोफोर, बिथाङा मा बुंदों ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय लाइभआव फैनानै। दा बिथाङा बुंदों आरोखि, दा मानि जोंहा माखासे हौवा माहारिफोरबो दङ, हिनजाव माहारिफोरखौल' फोसाबनानै जाया, हौवा माहारिफोरखौबो फोसाबनांगौ होननानै बिथाङा बुंदों। बिनिफ्राय नंगौ, आंनि साननायाबो बेनो जे आंनि बेक्तिगत साननायाबो हौवायानो जा हिन्जावानो जा गासै जोंनि सुबुं माहारिफोरखौहाय गाज्रि आखल आखुआव थाङोब्ला बेखौहाय फोसाबनाया जों बयनिबो समाजनि दायथ' नङा होमबा लोगोफोर। जों बयनिबो साफ्रोमनिबो मोनफा मोनफा दायथ' बियो। दा जोङो गाव गावनो फोसाबनांगोन। ज' जानानै जोङो खौसे जानानै गाज्रिखौहाय मोजाङावहाय लाबोनांगोन। दा बेल' नङा लोगोफोर, आंनि बेक्तिगत साननाय बायदिब्ला जोंहा जायनाखि बै आरबि प्रडाक्सन नङा होमबा, बेवहाय दिहुनजानाय लं टर्न मडार्न जुग मिउजिक एलबाम भिडिअ, बिनि गेजेरजों जोंनि गोबां बर' सुबुं माहारिया गोबां गाज्रि आखल आखुआव थांगासिनो दङ। दा बे मिउजिकनि गेजेरजोंनो जोंनि गोबां बर' माहारिनि सुबुंफोराहाय गोबां गावनि इज्जत मान सन्मान बेखौहाय खोमाना लानांबाय, आरो इयुनावबो फिउचारावबो खोमाना लानांगोन। आं बेखौहाय आंनि बेक्तिगत साननाय आरो आसा खालामो। बेनिखायनो आंनि बेक्तिगत साननाय मथेब्ला बे समखौनो दिहुननो नाङामोन, आरो बे समखौ हायोब्ला डिलिट खालामनो नोंथांमोनहा रायजो राजाफ्राहाय खावलायनानै होनांगौ आरोखि। मानोना इयुनावबो बेबायदि जालांबावनो हागौ बेखौहाय आसा खालामनाय थायो आरोखि। बयनावबो गोसोआवहाय मोनसे डाउट जानानै थायो नङा होमबा लोगोफोर। दा बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो, नोंथांमोना गाव गावनि साननायखौहाय नोंथांमोना मा सानो। आरो आङो दिनै बे समावहाय बे आपडेट्सखौनो लानानै फैनाय जाबाय। दा नोंथांमोनाथ' बयबो मिन्थिखायोआनो गासैबो, दा जोंनि समाजनि आबहावायाहाय बारहावाया माबायदि गाज्रिनिफ्राय गाज्रि गुबुंले जालांनो हमगासिनो दङ। दा बेखौ फोसाबनाया जों साफ्रोमबो रायजो राजाफोरनिनो दायथ' नङा होमबा लोगोफोर। जों साफ्रोमबो रायजो राजाफोरा खौसे जानानै समाजखौहाय गुबुंले जानायनिफ्राय जों रैखा खालामनांगोन, फोसाबलांनांगोन। अब्लासो जोंनि आबहावा बारहावाया गुबुंले जानायनिफ्राय रैखा मोनगोन आरोखि। दा लोगोफोर, आङो बारा गोबाव बुंबाय थाला भिडिअखौ, आङो बारा गोबाव फोलावला। एसेखिनियावनो आङो दिनैनि भिडिअखौहाय आपडेट्सखौ दोनथ'नो सानबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर
नोंथांमोननिसिम नायगिरिफोरनिसिम बयनिसिमबो अल दा बेस्ट लोगोफोर थेंक इउ फर वाचिं